जोंनि बर' समाजाव थानानै गावखौनो बोरैबा एसे बेजों थगायजानाय हिसाबै गावखौनो एसे जाम्बा स्टाइलबो मोनलाय लांदों आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ खनसे बरायफिनबाय आरोना आं दिनैनि बेबायदि भिडिअ लाबोनो सानाखैमोन दिनै माने बाराद्राय नुबाय आरोना आं दाख्लैनिफ्राय बे भिडिअखौ नायगासिनो आरोना एक्सुवेलि आं लाबोनो हायाखै मानो होनबा आं बेलेग खामानियाव एकदम नोंथांमोना नुखादोंना बे भिडिअनि थाखायनो आं माने बुहुत माथा मारिनानै टेनसन खालामनानै बिसोरखौ लाबथिंनो बोबथिंनाय माने माथा मारिनायावनो नैबेबायदि भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरोना दिनै माने आं लाबोलाबो सानदोंमोन नाथाय बाराद्राय जाबाय अभार जाबाय नालाय थ' दिनै आं लाबोनो सानबाय आरोना नोंथांमोनाबो नायदो बे भिडिअआ माबायदि जागोन ओमफ्राय मेन खारनानो नैबेनो आरोना नोंथांमोना नैबे आंनि बेयाव स्क्रिनाव होनाय नैबे स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोना नायदो बे भिडिअआ मा हयथ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायखांबाय आरोना सिगां सोरबा सोरबा फुल फिल्मखौ नायाखैब्लाबो हयथ' माने बिदिनो सफाखौनो फेसबुक माने इउटुबफ्रावबो होबाय थाखायो नालाय हयथ' नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ आरोना नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै जाज खालामनो हादोंना दा सेम काहिनियानो जों माने जोंनि नैबे माबायावबो बर' समाजाव जोंनि माबायावबो जागासिनो दं आरोना ओरैबायदि बुरबक खालामदों जोंनि समाजखौ ओरैबायदि माने जाम्बा खालामदों आरोना जोंनि समाजखौ माने सासे गोथां मानसियानो सासे मानसियानो सानै जानानै खामानि मावगासिनो दं आरोना दिनै बे मानसिया जाहैबाय नामखौ लालायाब्लाबो जासिगोन आरोना मिथिखासै बयबो आथिखालावथ' माया ट्रेनिं सोलिदों नामखौ मा लालायबावनो नङा होमबा नैबे पिक्साराव नुनायानो पबित्र बसुमतारी आरो जोंहा मिथिखानानैसो बिदि खालामदों ना मादों बेखौ मिथिया आरोना नाथाय ओरैबायदि जाम्बि सियान आरोना माने बे मानसिजोंनो एथ' माने बेबायदि एसे स्मार्ट नुनाय मानसियाबो बिदि थगायजानानै बेबायदि लांजादों ओरैबायदि बुरबक खालामजादों नङा होमबा दा बेनि थाखाय माने ओरैबायदि माने जोंनि समाजखौबो थगायनाय जाबाय नङा होमबा गावनि समाजखौबो थगायबाय न'खरखौ थगायबाय गामिखौबो थगायबाय ओमफ्राय बेजों लोगोसे बे मानसिया ओरैबायदि खालामदों आरोना दिनै माने गाव पबित्र नङा होनना बुंगासिनो दं ओमफ्राय लासै बयबो हमहरजोब्बायना थ' बेबायदि माने पबित्रआनो जाबाय नामखौबो गावनो पबित्रखौनो होननानै लाबाय आरो बेबायदि बेलायाव बेयो बुङो सोब आन्दायजोबनानै मा जाहैदों फारसेथिं दिनै माने हमजानो गिबाय नालाय नैबे जोंहा अनसुलि आब'खौ खर'आव दोनफैनायनि खोथाखौ बुंदों दानि आं खोनादोंमोन आरोना रेकर्डआव ओमफ्राय दोनफैनानै माने गाव दा पबित्र नङामोन नालाय बेयो माने इउ एस ए नि सासे मालदार जाना दंमोन नालाय थ' बेबायदिनो दं आरोना ओमफ्राय दा पबित्र गैथ'आ पबित्र माने थैनानै दं आरो दायो गोथै जानानै दं बेनि माबायाव आरो फिल्मनि बायदि आरोना एखे सेम फिल्मनि जों काहिनिया नोंथांमोना दानि ससे फिल्माव देखायनायखौ नुदोंमोन होनबा बेबायदि माने फिल्मावबोथ' एखे देखाय नालाय थ' बे फिल्मखौ नायदों खोमा बे मानसिया बर' माने फल' खालामदों नामाथाय बेखौ मिथिया आरोना थ' बेबायदि एखे सेम एखे काहिनि आरोना माने बेबायदि काहिनिखौ जों एकदम फिल्माव सानमोन बिदि मोगथाङाव ओरैबायदि बेबो जोंनि बर' समाजाव जादों नामा बेबो एकदम जोंनि माने मा होननांगोन बेखौ जोंनि समाजाव जाथारनाङि काहिनिया जोंनि समाजावनो जाफैनायखौ मा होनोथाय बिदिखौ आं मिथिला आरोना नोंथांमोनानो बुंदो कमेन्टआव खोन्थाहरदो मा होनो बेबायदिखौ ओमफ्राय बे दा नैबेबायदि पबित्र नङा नालाय पबित्रआ थैनानै दंथ'यो आरोना बर्थमान ओमफ्राय दा बे जेब्ला आब' फैसालियाथ' न'आव फैनो होननानै बुंहरदों नालाय दा फैखांनायनि उनाव जेब्ला बेयो न'आव सफैगोन जेब्ला नैबे इउ एस ए निया थैथ'सिगोनलाय ओमफ्राय पबित्रआ जिन्दा जाबोसिगोन आरोना बे बेलेग रुप लाबोसिगोनलाय आरोना पबित्रआ बे समाव अरिजिनेल मा होनो बेखौ पबित्रआ थांखांबोसिगोनलाय आरोना बे समाव माने इउ एस ए निया बबाव थांखो बबाव थांखो गोमोरसिगोन बे बेबायदि काहिनि जादों एक्जेक्टलि दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि जुगाव जोंहा जिथुनाखि पबित्रनि बिसि बिथाङाबोथ' बेबोथ' माने नंखागौ होननानै प्रुभ जाखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जिथुनाखि गामिनि मानसिफोर नङा होमबा पबित्र बसुमतारीनि गामिनि मानसिफोर बिसोर मालाय दिनैनि जुगाव बेखौनो होननानै मानो ससियेल मिडियाआव बुंनानै होआखै नङा होमबा अब्ला माने बांसिन प्रुभ जागोन बांसिन लाजिनांगोन इयो बिदि ससियेल मिडियाआव फैनानै बुंफैयैनि थाखायनो बे बांसिन माने गावखौ माने दुइ मोननै रुप लानानै बुंनो बोलो मोनगासिनो दं जाहैबाय हिनजावा बुंनाय रेकर्डआव जेन थेन मोनसे बुंदों आरोना बेखौल'सो बे होनो हाबाय थ' गामिनि सोरबा न' खाथिनिफ्राबोथ' सिनायनाय थागोन ना थ' बेफोरबाय माने बिथांमोना जुदि ससियेल मिडियाआव बुंनानै होयोब्ला ओरैबायदि लासिंसिं जागोन आरोना बे थ' ओमफ्राय बे उनाव मा मोखाङै फैगोन बियो आं माने काहिनिखौ नायनानै ओरैबायदि मिनिनोबो ओंखारदों आरोना ओमफ्राय ओरैबायदि माने गावखौनो गाव जोंनि बर' समाजाव थानानै गावखौनो गाव बोरैबा एसे बेजों थगायजानाय हिसाबै गावखौनो एसे जाम्बा स्टाइलबो मोनलाय लांदों आरोना सासे नंखाय सासेल' मानसियानो ओरैनो मिथिखायो माने बेखौ नोङो बारे बारे सोंनांगौनि प्रयजनानो गैया होमबाबो माने प्रुफनि थाखाय माखासे खोथानि थाखाय सोंनांगौ जायो आरोना थ' सोंनाया गाज्रि नङा माखासे मानसिफ्रा बिथांमोना माने कल रेकर्डआव हगारबाय थादों थ' बेफोर मोनफा मोनफा प्रुफ आरोना बेनि माने मानसिफोरखौ जाम्बा बानायनायनि मोनसे
पलिसि आरोना थ' बेखौ माने हगारनायाबो गाज्रि जायाखै एक्सुवेलि हगारनांगौ नङा होमबा थ' बे मोनसे समाव माने बेथ' हमजाखागोन नालाय मोनसे समाव ओरैनोबाबो दा बे बिथांखौ जोङो दाबो हमनो हायो एक्सुवेलि मानो होनबा बेबायदि बिनि एसे जाम्बा आखुआव माने जोङो इसेबां माने टेकनिक बाहायनानै बेखौ बिजों खारफानांगौनि गोनांथि गैया मानो होनबा जों बेखौ एसे सिम्पलैनो माने गोरलैयैनो एसेबाबो माने प्रुफ मोननो थाखायसो बेबायदि खालामदों नङा होमबा नङाबालाय माने बेखौ गवायाव दं होनदोंना बिथाङा गवानियाव डाइरेक्ट नैबाव पुलिस केस होनानै गवायाव डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामहरबानो केसखौ ट्रेन्सफार खालामहरबानो गाबोननो माथो हमजागोन माथो बेलाय जाम्बायालाय बेबायदि खालामलाया जों माने मानो होनबा बेयो एसे बेना ओरैबायदि माने फिल्म बायदिसो मोनना लादों फैबाय फिल्म बायदि मोनना लानायखायनो बे फिल्मनि एखे खामानिखौ मावगासिनो दं जाम्बा थांसि सानदों थ' बिनिखायनो माने बेबायदि खामानिखौ मावदों आरोना थ' होमबाबो गावनि माबाया गावनो गाब्र'ना लासिगोन दाथ' फैबायानोसै लाइनाव फैबायानोसै माने मानसिफ्रा थांनो होननाय लोगो लोगो माने गिनानै फैसालिखौ माने एयारपर्टआव दोनबोनाय ओंखारसिगोन जेब्ला माने एयारपर्टआव दोनबोनानै बे न'आव मोनफैयो अब्ला बै गाव माने आं दहाय बुंनाय बायदि अरिजिनेल माने माबाया पबित्रआ जोनोम जासिगोन आरोना ओमफ्राय गाव जिथुनाखि आमेरिकानि कररपति आमेरिकानि कररपतिया थैथ'सिगोनलाय बे थांसिगोनलाय आमेरिकायाव आरोना आंथ' ओमफ्राय बे अरिजिनेल माबाया बुंफैसिगोनलाय आरोना आंथ' मिथिया सोर बेबायदि जासिगोनलाय आनला खानला एखे सेम आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जेब्ला माने मानसिफ्राथ' गोसो होखायाखै बेखौ गोसो होनानै बेखौ माने फाननोसो मोननो गोसोबा दानो हायो बयबो नङा होमबा आथिखालावथ' ससियेल मिडियानि खोथा दिनैनि उनाव माबानो एस'सियेसननो हरना होबानो गाबोन हमना मोनगोन गाबोन पुलिसनि केस होबानो गाबोन हमना मोनगोन थ' बेजों जों जाम्बा नङा नालाय जोंनि समाजाबो जाम्बा नङा बेजों खारफानो गोनांथिबो सानाखै नालाय थ' नैबेबायदि इदनि थ्रयैनो जोङो माने जोंनि समाजा बेबायदि इदनि थ्रयैनो बेखौ लाइनाव लाबोनो हागोन होननानैसो बेजों ससियेल मिडियानि थ्रयैनो बेखौ बुंगासिनो दं नालाय थ' बेजोंनो माने गावनो आन्दायनांबाय नङा होमबा आन्दायनानै दा नैग्रोब माने जाय मानसिखौ लाना खारदोंमोन बेखौ माने एयारपर्टआव दोनबोनानै बेखौ थिनहरसिगोन आरोना थ' बेबायदि खामानिखौ मावनो नागिरबाय ओमफ्राय लोगो लोगो बियो आनज्रायसिगोन आनज्रायनानै आं दहाय बुंनाय बायदि USAफोर माने जायगायावनो आरो जेनेबा ओमफ्राय अरिजिनेल रुपआ फैसिगोन आरोना पबित्रनिया दा पबित्रखौ दंमोनब्लालाय दिनैसिम मानो फंसेबो माने ना मबाइल लाया ना मिथिया ना पबित्र माने जाम्बा नामा नङा होमबा दिनैसिम माने आङो होननानै बिदि बुंना लानो हानाय थ' बेबायदि काहिनिया सोलिगासिनो दं आरोना गाबनो ना मिनिनो नङा होमबा इउटुबारानोखामोन माने थ' बेनो आरोना मोनसे खोथा माने मोनफ्रोमबो मासावनो साननैसो माने बिदिनो भाइरेला जाबाय थादों ओमफ्राय नैबेबो जालायबाय मोनसे आरो बे जोबनानैबा मा फैयो एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला नङा होमबा नोंथांमोन मा होनो मिसाखौ बुंनानैथ' लाब गैया बेयो जाहैबाय जोंनि माने इउटुबार फेसबुक पेज सालायगिरिफोरनि थाखाय मोजां ना कन्टेन्ट गैयाब्ला कन्टेन्ट गैयाब्ला माने बेबायदि होफैनांगौ नै आब' फैसालिखौ आं बुंदों आरो बेबायदि आरो गोबां मानसि दंबावो माने इउटुबाव बिदि मानसिफ्रा गोबां माने कन्टेन्ट मोननो नागिरा दे ओमफ्राय कन्टेन्ट गैयाब्लाथाय नोंसोर बेबायदि खालामनानै होबानो जाबाय दे नङाब्ला इउटुबारफ्राबो माने माजों मा कन्टेन्ट बबाव मोननो जायोना जोंहाबो उसुबिदा जायो नङा होमबा जोंहा माने जोंनिनो नोंथांमोनाबो माने बेबायदि एसे माबाखौ नायै बेबायदि जाबायथा आरोना थ' जोंनि थाखाय मोजां बेनो मोनसे खौराङा थ' दुखु मोननो नाङा एसे आं जक खालामबाय आरोना नोंथांमोन बेबायदि काहिनि ओमफ्राय मेन खोथाखौ आं मोनसे खोथाखौ बुंबावनोसै दे बेखिनियावनो आं मोनसे बुस्थु नुबावदों दाख्लै ससियेल मिडियायाव फेसबुक पेजाव आरोना थ' नैबे फैसालि ब्रह्मनि नामै मोनसे फेसबुक पेज खुलिनानै बेयावनो बिनि गासैबो बुस्थुखौ आपलड खालाम फट' हगारनायखौ आं नुदों आरोना थ' बेबायदि बानायनाङा एक्सुवेलि बेयो माने दायनिगिरिब्लाबो बेखौ लानानै नोङो TRP खामायनायखौ नाजानाङा आरोना माबा मोनसे बायचान्स जुदि जायोब्ला खिन्थु गाब्र'नायनि बहुद चान्स दं नोङो खामायनोब्ला बिनि सायावनो कन्टेन्ट लाबोनानै बिनि सायावनो कन्टेन्ट लाबोनानै बेखौनो बानाय थेवबो नों बे जानानै माने माबा खुलिनाङा आरोना बे जानानै नोङो फैसालि जानानै नोङो बिनि एकाउन्टखौ फेसबुक पेज खुलिनानै बेयाव बिनि गासै बुस्थुखौनो आपलड खालामनानै गासै माने फट' भिडिअ आपलड खालामनानै बे जानानै नोङो माबा खालामनाङा आरोना खिन्थु नोङो मोनसे समाव अलखदावबो गोलैनो नांनो हागौ नोंथांमोना माने बिदि खालामोब्ला ओरैनोब्लाबो बिनि कन्टेन्टआव दामाने बहुद भिउस फैखादों बेखौ नुनानै नोंथाङा माने डाइरेक्ट बिनि सायाव कन्टेन्ट लाबोबानो जाखायो आरोना बिनि नामाव नोङो माबा खालामलायनाङा एक्सुवेलि बिदि पेज खुलिनाङा सिनायखायो ओरैनो मानसिफ्रा माने पेजखौ खुलिनानै नायब्लानो माला बे क्रियेट जानाय ओमफ्राय अरिजिनेल कन्टेन्ट माबायाव माबायदि गोदान होयोब्ला
माबायदि नायब्लानो सिनायगोन नोंथाङा बेबायदि खालामनाङा आरोना थ' माने फसिनो हागौ आरोना बेबायदि खालामब्ला थ' आं नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायखानाय जाबाय आरोना गाज्रि मोननो नङा मानो होनबा जों मिथिनानै माने गासैबो खोथाखौ बुंनानै होनाया मोजां बयनि थाखायबो थाखायनो बे खोथाखौ नोंथांनि सिगाङाव बुंनाय जाबाय आरोना जाय बेनि नामाव पेज क्रिएट खालामदों हायोब्ला दाननानै ला आरोना नांगौब्ला बिनि सायाव कन्टेन्ट लाबो बेनि आरोना खोथाया ओमफ्राय जोबनायावनो मोनसे खोथा बुंबावगोन आरोना ओमफ्राय जोंनि नैबे आब' फैसालि ब्रह्मनि खोथा बियो माने जुदि आंनि साननायसो आरोना नोंथांमोननि आं जाथारनांगौ होनना बुङा एक्सुवेलि आब' फैसालिनि माबाखौ जों एक्सुवेलि मिथिजोबाबो आं माने बेनि सोमोन्दै मिथिया आरोना ओमफ्राय नैबे काहिनि जानायखौसो दा सिनायबाय मिथिबाय आवगोलथ' मिथिफेरलायलायामोनबो ओमफ्राय नैबे काहिनिया जुदि फार्स्ट टाइम जादोंब्ला आरोना सिगां जाखांदोंब्ला आं बुंनो थाङा खिन्थु नैबे जुदि काहिनिया जुदि फार्स्ट टाइम जाफ्लांदोंबा आरोना फार्स्ट टाइम जादोंब्ला ओमफ्राय गिबि खेब जादोंब्ला जुदि गावबो जुदि गाब्रबलाय होननानै जुदि निमाहा बिफिनदोंब्ला खनसेखौ आंनिबा निमाहा होजायो आरोना निमाहा होनानै मोजां लाइनाव फैनायनि मोजां बेबायदि थासारिखौ लाबोफिननाया हायोब्ला जोंनि समाजाबो मोजां जागोन ओमफ्राय गावखौबो निमाहा बिहोनानै इयुनाव बेबायदि खामानि मावला होननानै समाय लाहोनानै निमाहा होलायलायबा मोजां जागोन होननानै आं सानो आरोना आं बिदि होननानै जे बे सिगां माने मावफेरबाय थादोंब्लाबो माने बेखौ निमाहा होनांगौ बिदि होनना बुङाखै जुदि फार्स्ट टाइम मावदोंब्ला आरोसो होनना बुंदों आरोना जुदि फार्स्ट टाइम जुदि बे खामानिखौ बिदि मावदोंब्ला अननानै खनसे जुदि जाफ्लांदोंबा अननानै रायजोफ्रा माने बा बिनि जिथुनाखि फिसाय बियो माने खनसेखौ निमाहा होजायो होननानै आं सानो आरोना ओमफ्राय इयुनाव बेबायदि खालामबावोब्ला बेखौ निमाहा होनायनि बेब'स्थाखौ नोंसोर मिथिखासिगौ आरोना बेनिखायनो आं माने सानदों आरोना खनसे जुदि मावफ्लांदोंबा निमाहा होजायो होननानै आं सानदों आरोना